सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार सोलायथायनि गोनांथार गसाइगावआव एनडिए जथाय दोलोनि बाइक रेली खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसो दैदेनगिरिनि सिनायथि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि थांखिजों बाइक रेली फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाब हारिनि बाइक रेलीआव बाहागो लाफादों जथाय दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारीया सोलायथायनि दैथुन सफैबाय सोलायथायनि गोनांथार फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै 1 नं क'क्राझार बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय दिनै गसाइगावआव गान्धीनगरनिफ्राय जागायनानै गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव जथाय दोलोनि बाइक रेली हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। बे बाइक रेली हाबाफारियाव जथाय दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी एमएलए जिरन बसुमतारी मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारी रेवरेवा नार्जिहारी आरो एमएलए सजल कुमार सिंह बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। जोङो एनडिए हिसाबै 9टा समष्टि जोंहा दङ विधानसभा समष्टि बे विधानसभा समष्टियाव समानैनो जोङो फोसावदिं हाबाफारिखौ लागासिनो दङ। दिनैहाय गसाइगाव समष्टिनि सिङाव दिनै बाइक रेली लानाय जादों। मोनथामबो दोलोनि बाइक रेली जागोन बियो आरो बे बाइक रेलीजों लोगोसेयैनो गासै 7टा जायगायाव जोङो रायजो राजाखौ लानानै मिटिं खालामगोन आरो बेबायदिनो जोंनि फोसावनाय हाबाफारिया जोबोद मोजाङै सोलिगासिनो दं आरो रायजो राजाफोरनि जोबोद मोजाङै जों अनसायनाय मोनगासिनो दं। गंबेसे बाइकआ दिनै बाहागो लादों? जोङो टार्गेट खालामदों 2000सो बाइकखौ टार्गेट खालामदों। निस्सय 1500निफ्राय 2000सो बाइकआ निस्सय बाहागो लागोन आरो बेबायदि जोंनि एनडिए हिसाबै जोंनि जि मजबुथि बेखौ जोङो निस्सय फोरमायगोन। रायजो राजाफोरनो मा थांखिजों बे बाइक रेलीखौ लानाय जादों? थांखिया बेनो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जानो गोनां 1 नं क'क्राझार लोकसभा समष्टिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि गोजोननि थाखाय जोंनि समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनाय बिनि थाखाय आरो जोंहा नरेन्द्र मदि मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ 3थि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार बानायनांगौ। दा बे गासैबो खामानिनि थाखायनो जोङो दिनै बाइक रेली खालामदों आरो रायजो राजाखौ बिनि बागै सांग्रांथि खालामदों। जों नुनो मोनो बेरेखा दोलोआबो गोख्रों फोसावदिं मेल लागासिनो, माबाफोर गोहोम गोलैगोन नामा? बेरेखा दोलो होननानै बुङोब्ला दिनै बे क'क्राझार लोकसभा समष्टियाव जों बेखौ नुवाखै। मानोना एनडिए हिसाबै जोङो 70% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं। 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरनिबा आरोबाव बेयाव बिर'धि पक्ष बा हेंथा दोलो थाबावगोन होननानै आङो फोथायाखै। देरहासार जाखांनायनि उनाव नोंथांनि गुबै खामानिया मा जागोन ओनसोलनि? नैबे ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ गोजोर खालामनाय। मानोना जों सम सम नुनो मोनो माखासे दोलो एबा बेक्तिया जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिखौ सिमफायनो थाखाय गोबां नाजाबाय थानायखौ जों नुदों। बेखायनो बे गोजोनखौ जोंखौ माने जोरसार खालामनांगोन आरो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनाय, हारि माहारिनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय बेखौबो सम सम सिमफायनो नागिरनायखौ नुदों। बेखायनो बेखौबो जोंहा गोजोर खालामनांगोन आरो मोनसेया जाहैबाय समान मोनथाय समान जौगानायनि बाथ्रा। बे हाबाफारिखौ लानानैनो इयुनाव जों खामानि मावलांगोन आरो बिदिनो जों आवगायलांबाय थागोन।